बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जादों। नैथियावहाय बेयाव आं लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दङ होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजां। जों दिनैहाय मोनसे इसोरनि गेदेर बिसयखौ लानानै सावरायनि। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय इसोरा दिनैहाय जोंखौहाय सोरजिबाय, बे मिथिंगाखौ, बे बुहुमखौ सोरजिबाय। नाथाय जोंनि सायाव इसोरा दिनै मा हास्थायो बा जोङो मा खालामनानै थानायखौ इसोरा हास्थायो बेनि सोमोन्दै जों सावरायनि। जोंनि जिबनाव जोङो माबायदि थानायखौ दिनैहाय इसोरा हास्थायो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। बेनिखायनो अब्ला फैदो जों बे समावहाय गुसुङै मोनसे बाइबेल सिरि जों लाग्रोनो। 2 थेसलोनिकानि 5:7-18 सिरिसिम जों बेयाव नायनो। बेयाव बेबायदि लिरनाय दं, अरायबो रंजा बाजा था, आरज खालामफ्लाय आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो, मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो। प्रेज द लर्ड। मा होननानै बुंदों बेयावहाय? जोंनि सायाव इसोरा दिनैहाय मा हास्थायो? अरायबो रंजा बाजा थानायखौ दिनैहाय इसोरा हास्थायदों। आरज खालामफ्लायबाय थानायखौ दिनैहाय इसोरा हास्थायदों। बेनिखायनो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय जोंनि जिबनाव सुखुआनो जा, दुखुआनो जा, समस्यायानो जा, रंजानायानो जा, जों जेब्लायबो इसोरखौ हामबाय होननो बाख्नायनायखौ दिनैहाय इसोरा जोंखौ लुबैदों होनना बुङो। ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो। जोंनिफ्राय इसोरा दिनैहाय गावखौ बाख्नायनायखौ लुबैयो, गावनियाव फैनानै आरज खालामनायखौ लुबैयो, गावनियाव फैनानै जोंनि नांगौफोरखौ मिथिहोनायखौ लुबैयो। बेनिखायनो अनलायग्रा आंनि लोगोफोर, बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों, आं हास्थायदों नोंथांमोननि जिबनाव माबायदि जानायखौ दिनै इसोरा लुबैदों होनोब्ला जोंखौ मा होनना बुंदों? गिबियावनो जेब्लायबो जोङो रंजा बाजा थानो नांगोन। जोंनि जिबनाव दिनैहाय जों गोबां दुखुफोर फैयो, बेनिखायनो जों रंजानानै थानो हाया। गोबां सैनांनायफोर फैयो, बेनिखायनो जों जिउआव खुसि जानानै थानो हाया। नाथाय जों जेब्ला इसोरनियाव नांथाबनानै थागोन, नोंथांनि जिबनखौ नों जेब्ला इसोरनो गथायगोन, नोंनि गासै नांगौमानिखौ, नोंनि दुखुमानिखौ नों इसोरनो जेब्ला गथायगोन, अब्ला नोंथांनि जिबनाव नों गोजोननायखौ मोनगोन। मानोना बाइबेलाव बुंखादोंना, अ बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिराय होगोन होनना बुंदों। आंनि नोंसोरनो बान होगोन जुंगाला रेजेंथार। अब्ला जों फैदो दिनैहाय संसारनि गिलिर बिबानखौ बाननानै जोंनि जिबनाव जों गोबां सैनांदों, जों दुखुआव गोग्लैनांदों, जोङो गोसोफ्रा, जोंनि सोलेरफ्रा बायग्लिदों, जोंनि जिउआ दिनैहाय बायग्लिदों, लोरबां जालांदों। नाथाय बे लोरबां जालांनाय देहाखौ इसोरनियाव जों जुदि फैयोब्ला जोङो गसंथाफिननो हागोन, जोङो हमथाफिननो हागोन। आरो इसोरा नोंनो बोलो होयोब्लासो नों खुसियै थानो हागोन। बेनि खुसि थानो हाब्लासो जों दिनैहाय आरज खालामनो हागोन। जोंनि गोसोआव जों दुखु लानानै, जोङो पापजों थानानै जोङो इसोरनियाव बियोब्ला इसोरा जोंनो होगोन जानो। इसोरा नोंनो होनो हास्थायब्लाबो जों मोननाय नङा। मानोना जोङो जोंनि जिबनाव जों सोलायनो हायाब्ला जोङो इसोरनिफ्राय बेबायदि बोरखौ जों मोननाय नङा। जों दिनैहाय गोबां दङ, दुखुनि समाव इसोरनाव गाबो, नाथाय जों बिनि सिगाङाव इसोरा जोंखौहाय मा हास्थायदों, जोंनि जिबनाव, नोंथांनि जिबनाव मा हास्थायदों, जों बेखौ साननानै नाया। इसोरा बुंदों गावनियाव जेब्लायबो रंजा बाजा थानाय जों आरज खालामफ्लायबाय थानो होदों। मोनफ्रोमबो खामानिफोरनि थाखाय, जोंनि जिखिनि मावनो लानाय खामानि आरो जों जिखिनि खामानिफोर मावगासिनो दं, बेफोर गासैनि थाखाय इसोरा गावखौहाय हामबाय होननायजोंहाय मावलांनायखौ लुबैदों। नाथाय जों गासै खामानियावनो दिनै इसोरखौ जों गोसोखाङा ना। जों जेब्ला दुखु जागोन, माबा मोनसे बिपद जागोन, माबा मोनसे खामानियाव जोङो फेलार जाबाय, अब्ला जों इसोरखौ गोसोखाङो। जोंनि जिबनाव जों माबा मोनसे मावनो लानाया दावगालांबाय थादोंब्ला जों इसोरखौ बावगारनानै जोङो गावनि होननानै जों साननानै लायो। बेनिखायनो जोंनि जिबनाव दिनैहाय गोबांथार दुखुफोरा फैयो। अनलायग्रा लोगोफोर, अब्ला जों दिनैनि बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों मोनथाम खोथाखौल' जों दिनैहाय गोसोआव लानो। गिबियावनो बुंदों मा? रंजा बाजा थानि। मानोना बाइबेलाव बुंदों ना, रंजा बाजायै था। आरो नैथियाव बुंदों आरज खालामफ्लायबाय था। जों इसोरनियाव जों आरज खालामफ्लायबाय थानि। थामथियाव बुंदों जोंनि मोनफ्रोमबो खामानिनि थाखाय, मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय जों इसोरखौनो हामबाय होननि। अब्ला जों दिनैहाय बेखौनो सोलोंबायना, इसोरनियाव जों रंजा बाजा थानि, जोङो आरज खालामनि आरो गासै बाथ्रानि थाखाय इसोरखौनो हामबाय होननि। बे समाव जों साफ्रोमजोंबो इसोरा लोगोसे थानानै जोंनि जिबनाव बोर होथोंसै। दिनैनि हाबाफारिखौ आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै आशीर्बाद खालामथोंसै। आमेन। गोजोन्थों।